दा ओरैहायनो जिथुनाखि आबौमोन मादैमोन दंफैयो नेपालिफोर आरोना ओमफ्राय बे ओनसोलावहाय बेबायदिनो गोबांथार जनजातिफोरानो दं आरो मिक्स दङ बर'बो गोरोंदां ने नाजानो दिदी ইয়াত মিটিঙত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে যেনিবা ভালে লাগিছে ভাল লাগিছে না সব আচ্ছা আচ্ছা दे ओरैहाय आबौमोन दं ओमफ्राय गोसोफ्राव माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों आरो खुसि जादों जों प्रमद सारनि दैदेननायाव जों दिनै गोबां अनसुंथाइखौ मोननो हादों जेरै जोङो सेल्फ हेल्प हिसाबै माइनाव सोरां बिथांखिनिफ्राय जों फार्स्ट किस्ति हिसाबै 25,000 रांखौ मोननो हाबाय जोंनि ग्रुपनि नामा हाथरखि सेल्फ हेल्प ग्रुप गामिया नाम्बार 3 सनापुर ओमफ्राय बिअनि नामा एकता बिअनिफ्राय ओमफ्राय ओरै नोंथांमोननि ओनसोलावबो गोबांथार मोनदों नामा जेनेबा मोनबाय जोंनि बिअनिफ्राय 10था मोननाय जाहैबाय 14था मोननाय जाबाय आरो जोंनि बिअनिफ्राय आच्छा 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 ओमफ्राय दा गोसोआव गोजोननाय मोनबाय होनब्ला ना गोजोननाय मोनदों बिराद प्रमद सारखौ जोङो बिराद गोजोननाय माने साबायखर बावहरनो सानदों आरो बे अनसुंथाइ मोननायनि सायाव गोजोननाय थाबाय आबौमोननिसिम दा बयबो गोजोननाय फोरमायदों आरो जिथुनाखि बिटिआर सरकारखौ सलायबाय थानाय दानि बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौहाय दा बेबायदि आरो नै बिफेबजों नायजाला बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय फाथाबारियाव दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला दिनैहाय बेबायदिनो प्राइमारियाव मिटिं दङ ओमफ्राय बे प्राइमारि मिटिङावनो जिथुनाखि 18 नं मानास सेरफांनि BPF दोलोनिफ्राय टिकेट लानानैहाय देरहानो हानाय जिथुनाखि धनन्जय बसुमतारी सार बियो दायो बेबायदिनो UPPL आव EA महरै दङ दा बे साराबो दंफैयो दा बे सारनिफ्राय रायजो राजानिसिम मा मेसेज होलाङो बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन दा लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन BPFनि बिजाथि नांगोलनि सर देरहाबोनानै सासे MCA जानाय मानसि आंबो नांगोलनिसो बै समावहाय नाथायबा दिनै नांगोलखौ मानो गारनांगौ नांगोलखौ मानो गारनांगौ इउपिपिएलआव मानो हाबनांगौ बिनि जायगायाव एसेबां बुंनांगौ नङा आङो इउपिपिएलआव हाबनाय लोगो लोगो आंनि लाइनजों गोबांथार दैदेनगिरिफ्रा आंनि समस्थिनि गोबांथार दैदेनगिरिफ्रा लोब इउपिपिएलआव हाबफैदों कारन इउपिपिएलआव हाबफैनानै जि मान मर्यादा जि सन्मान जि अननायखौ आं मोनदों बै अननायखौ आं रायजोनि खोन्थाना बै रायजोनि खोन्थानायाव दिनैहाय बिफोरखौ अना खाना खालि जाबाय आरो आंनि समस्थियावल' नङा मानास सेरफाङावल' नङा सारा बिटिआर ओनसोलावनो दासिम देरहाखानाय MCLA जोङो 7 जन MCLA दिनैहाय जों बिटिखौ गारनानै दिनैनि सरकारजों हाबजोब्बाय इउपिपिएलआव हाबजोब्बाय बेखौ जों ओरैबायदि नायनांगौ जेनेबा नोंसिनि बबेबा गामियाव गरा BPF दङ इउपिपिएलआ खम गामि दरसेनि खिनिखौ नायनानै जों माखायाव माथो गासैबो BPF गोजाथार एबार BPFआनो देरहागोन होननानै हमथाना लाबाय थाबा जानाय नङा दुनियाखौ नाहरनांगोन दुनियाया बोरै सोलिदों बबे लामाजों खारदों बबे ट्रेनजों खारदों जों बेखौ नाहरनांगोन मिथिबाय अब्लाना बुजिनांगोन उमुक दोलोआनो दिनैहाय भारतबर्षआव आसामाव बिटिआरआव बेनो दोलोआनो बांसिन स्पिडै खारदों आरो रायजो राजाफ्रा दिनै बिसोरखौ अनसायदों आरो बेनो सरकाराव थागोन जों बेखौ लानानै खामानि मावनांगौ मिथिबाय दिनै गोबांथार दैदेनगिरिफ्रा आंजोंल' नङा जोङो BPFनि देरहानाय बिजाथिल' नङा आरो बिनि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारि बिथांखौ गारदों दहाय बिथाङाबो बुंलांखाबाय गारजाथावबो खालामना लादों गावनो बियो गणतन्त्रनि राजा नङा हाग्रामा महिलारिया गणतन्त्रनि राजा नङा बियो राजतन्त्रनिसो राजा बे आराम्भनिफ्राय जेब्लानो BPF जोनोम जादों अब्लानो BPFनि आफादगिरि दिनैसिमबो आफादगिरि रावनोबो होआबो
आरो हायोब्लाथ' सोरखौबा MCLA एमफोरखौनो प्रजा फांथेनो बुगा दंनाय खोनादोंमोन आङो आं बुजाफेराखै अबयसे आंबो मावखायाखैबो दा बेबायदि माबानि मानसि आरोखि बियो दिनैनि दिनावहाय जिहेतु बियो इलेक्सन नङा होमबा दा इलेक्सन होनोब्ला बिसायख'थि होनोब्ला बे निस्मा समस्थिनि मानसिफ्रा दहाय बुंखाबायानो बांसिनै लाखि आरो बांसिनै खस्थ' खालामनांगोन मिथिबाय बांसिन लाखि आरो बांसिन खस्थ' खालामनांगोन मिथिबाय जों मोनथाम खोलोआवबो जों देरहानांगोन नोंथांमोना देरहानांगोन मोनथाम खोलोआवबो मोनथाम खोलोआव माखौ होनदों एमपिआवबो देरहानांगोन एमएलएआवबो देरहानांगोन एमसिएलआवबो देरहानांगोन नोंसोरो मिथिबाय नाथायबा नोंसोरो मोनसेयाव जेनदों माव जेनदों एमसिएलआव जेनदों मानो जेननाय मा खारन जेननांगौ मानो जेननांगौ जेननांगौनि खुनु खोथा गैया एबारनि समावहाय एमपिआवबो बे निस्मा समस्थिनिफ्राय बांसिन भट बोनानै देरहाथारनांगोन मिथिबाय थांनो हाया एमपिआवबो नोंसोरनो एमएलएआवबो नोंसोरनो एमसिएलआवबो नोंसोरनो मोनथाम खोलोआवबो नोंसोर देरहाना थायोब्ला जोंनि मानास सेरफां समस्या आंनि समस्या मोननै खोलोआवनो देरहागोन मोननै खोलोआवल' मोननै खोलोआव मा एमसि आरो एमएलएखौल'सो समस्या हिसाबै आंनि जायगाथार हिसाबै नाथाय नोंथांमोना बे जायगानिनो नोंथांमोननि एमएलए सोलिफु एमएलए सिटिं एमएलए बेनो आरो एमपि मोनबावनोसै नङा होमबा गतिके नोंथांमोनाव बेबायदि गोग्लैसोनाय इसिबां भितोरिया गामियाव माबा माबि मावनांगौआ गोनांथार नङा दाबो नोंथांमोना जौगासारनाय मोनसे गामि नङा गोग्लैसोनाय गामि दाबो गतिके बे जायगायाव गोबांथार आसनि मावनांगौनि दायित्व दिनैनि दिनाव दङ आरो जाय राजनिति दोलोआ जाय सरकारा नाकि रायजोनि अभाब अभियोगखौ बुजिगोन रायजोनि सुखु दुखुखौ बुजिगोन बे सरकारजों थायालासे गुबुनजों माबोरै थानो नङा होमबा दरखार गैया गतिके आंहा मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेल' आंनिफ्राय नङा दे मिथिबाय आंहा मोनसे बुस्थु आं नोजोर होदों आसामाव मोनसे राजनिति दोलोआ गोमालांनो नागिरगासिनो दं बे जाबाय कंग्रेस दोलोआ गोमालांनो नागिरगासिनो दं आरो बिटिआर ओनसोलाव बिपिएफआ गोमालांनो नागिरगासिनो दं मिथिबाय दिनैनि दिनावहाय ओरैबायदि खामानि मावनांगोन नोंसोरो जे बे निस्मा समस्थिनिफ्राय एमसिएलएआव जेनबाय बेनि नोंसोरो डाबल गुन नोंसोरो दिनैहाय एमपि इलेक्सनाव भट होनानै देरहाथारनांगोन